अनजाग्रा नायगिरिफोर साननानै नायनायसाय जुदि नोंथाङा गावनिनो नखराव थिरांथा लानो थाखाय मोन्थाय मोनाब्ला अब्लाना नोंथाङा बैबायदि सिचुएशनाव माबायदि मोनगोन आरो जुदि सोरबा गुबुना थिरांथा लायोदि नोंथांनि नखरनि गाहाया सोर जागोन अब्ला नोंथांनि इयुनखौ सोर लिरगोन नों खुसि जागोन नामा बेबायदि समाव थारैनो खुसि जानाय नङा बेनिखायनो भट होनायनि मोन्थाय जोंनि जिउनि बयनिख्रुइबो देरसिन गोहो दिनै जों बे बाथ्राखौनो सावरायगोन दि भट होनाया मा भारताव माब्ला जागायजेनखो भट होनायनि नेमफोरा माबायदि आरो बयनिख्रुइबो गोनांथारसिन बाथ्राया जादों जों दिनै माबोरै मोजां आरो बिबान गोनां भटार जानो हायो बेनिखायनो फै जों बे थुलुंगायारि दावबायनायखौ जागायलांनि आरो बावना थानाय गासै बाथ्राफोरखौ जेन जों गोसो खांफिननो हायो येस अनजाग्राफोर जोङो बे बिषयावनो नायगोन जों जेन सासे मोजां भटार जानो हायो मानोना दायो जोंनि ओनसोलाव जोंनि जायगायाव जोंनि थानायाव मोनसे बोथोर सोलिदों बे जाहैबाय इलेक्शननि बोथोर आरो बे इलेक्शनखौ आबुं जाफुंहोनो थाखाय गोग्गो जाफुंहोनो थाखाय भटार जोङो मोजां भटार जानो नांगोन आरो बेयावखायनो जोङो बे भटा मा बुस्थु बेखौ जोङो मोनथिनांगोन दे अब्ला फै आंजों लोगोसे जोबजासिम भिडिअ थादो दे अब्ला अनजाग्राफोर भिडिअखौ जागायजेनदोनि अनजाग्रा नायगिरिफोर सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय व्हाट इज भट भटआ मा भट क्या है बे भटनि बाथ्राया मोनसे गामिनिफ्राय जागायजेनो गामिनि सुबुंफोरा बोसोरफ्रोमबो सानोमोन एबा थिरांथा लायोमोनदि गामिनि दैदेनगिरिया सोर जागोन होननानै गिबियाव बे खामानिखौ गोहोगोरा सुबुंफोरा मावदोंमोन एबा खालामदोंमोन जायहानो बांसिन हा दंमोन बियो बै सुबुंमोन जाय थिरांथाफोरखौ लादोंमोन एबा दैदेनगिरिफोरखौ सायख'दोंमोन नाथाय लासै लासै गामिनि सुबुंफोरा साननायसै जुदि दैदेनगिरिया जोंनि अब्ला जों बिखौ गावनो सायख'गोन बेबायदिनो गामिनि मानसिफ्रा सानदोंमोन बेयावनो भट होनायनि सानस्रिया जोनोम जादोंमोन भट होनायनि ओंथियानो जादों गावनि बिबुंथि दोननाय एबा गावनि साननायखौ लाखिनाय एबा गावनि साननायखौ जाफुंहोनाय बियो मोनसे फिसा हाया एबा नङा येस अर नो मोनसे फिसा बिसायख'थिनि दागो नाथाय बेनि गोहोमा ओरैबादि गोनांथारदि बेयो हादोरनि सोरखारखौ सोलायनो हायो अनजाग्रा नायगिरिफोर नैथि बाथ्रायाव थांदोनि बेनो जाहैबाय when did voting start in India भट होनाया भारताव माब्लानिफ्राय जागायजेनखो भारताव भट होनायनि जारिमिना उदांस्रिजों लोगोसे लोब्बा दं जेब्ला 1947 मायथाइयाव भारतआ उदांस्रि मोनबाय बै समनिफ्रायनो मोनसे जुजिनाय दङमोन आरो बे जुजिनाय एबा साननायानो जादोंमोन भारतनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा माबायदि बयबो गासैबो मोनसे समान जागोन समान मोनथायखौ मोनगोन बेखौ लानानै सानदोंमोन 1949आव भारतनि संबिधाना दाजादोंमोन आरो बैयाव लिरदोंमोन भारत एक लोकतांत्रिक गणराज्य होगा भारत हादोरा मोनसे सुबुंखान्थियारि हादोर एबा सुबुंखान्थि जागोन बेबायदि होननानै 1949 मायथाइनि जिथु लिरनाय संबिधान दङ संबिधानाव बेखौ थिसनबाय आरो बेनि ओंथियानो जादों सरकारखौ भारतनि रायजो राजाफोरा दागोन बेबायदिनो 1951 निफ्राय 1952नि गेजेराव भारताव गिबि भट जाबाय गिबि खेबनि थाखाय सुबुंफोरा गोलाव गोलाव लाइन जानानै भट होबाय आरो बै समाव भारताव गासै 17 क्रौर भटारफोर दंमोन गुसुं सल' बुंनो हास्थायदों सासे आइजो दङमोन जायनि मुङानो जाहैबाय सुचिता कृपलनि बिथाङा गिबि खेबनि थाखाय भटनि जिथु कागज दङमोन बै कागजआव गिबि खेबनि थाखाय गावनि आखाइनि निशानखौ होदोंमोन आरो बै समाव गोसोआव बै आइजोआ बेबायदि मोनसे मोन्दांथिखौ मोननो हादोंमोन उदांस्रिनि गुबै स्वादा गोथार स्वादा बेनो होननानै बै आइजोआ गोसोआव मोन्दांथि मोनदोंमोन यही आसली आजादी है बेनो सैथो उदांस्रिया होननानै आरो बेनो जादों जाहैबाय गावनि सरकारखौ गावनो दानायनि आजादि फै दानाब्ला जोङो थामथि बाथ्रायाव थांनि बे जाहैबाय रुल्स अफ भटिं इन इन्डिया भट होनायनि माखासे नेमखान्थिफोर अनजाग्रा नायगिरिफोर बेखिनियावनो मोनसे सोंलु फैयो बेनो जाहैबाय अब्ला भटखौ सोर होनो मोनगोन आरो बे सोंलुनि थाखाय संबिधाना बेनिबो फिननायखौ होनानै दोनदों संबिधानाव बेखौबो लिरदों सेथि बाथ्रा भारत हादरनि साफ्रोमबो नागरिकफोरा बे भटखौ होनो मोनगोन जायनि बैसोआ 18 बोसोर बैसोनि गोजौ जाबाय बिसोर गासैबो भट होनो मोनगोन नैथि भट होनो थाखाय
भटार आइडिया गोनांथि। साफ्रोमबो नागरिकफोरा भटनि समाव मोनसेल' एबा खनसेल' भट होनो मोनगोन। ब्रैथि बाथ्रा, भट होनाया सिरि सिरि थानाय सेक्रेट बेलट, जायखौ जोङो ओरैहाय बुंनो हायो, नोंथाङा सोरनो होदों बेखौ रावबो मोनथिया, सरकारनि मानसियाबो मोनथिया, नोंनि नसुंसेनिबो मोनथिया, केबल बेखौ नोंल'सो मोनथिगौ आरो बेयो बेबायदिनो सिरि सिरि जायो। बाथि, भट होनाया नोंनि मोन्थाय, लोगोसेनो बियो नोंथांनि मावनांगौ खामानिबो। गुसुं सल' बुंनो हास्थायदों। सानसेखालि भटनि समाव सासे बोराय आबादारिया गावनि फिसौज्लाखौ लानानै भट होग्रा थावनियाव थांदोंमोन। बै समाव फिसौज्लाया बुंदोंमोन, आबौ, नोंथ' एसेबां बोराय जाबाय, नों मानो भट होनो फैखो? बै समाव बिबौआ मिनिस्लु जानानै बुंफिननायसै, फिसौ, बे आंनि राव, बे आंनि माथो। जि समसिम जिउआ आंजों लोगोसे दं, बै समसिम भटआ आंजों लोगोसे थागोन, बेबायदि होननानै बुंनायसै। अनजाग्रा नायगिरिफोर, फैदो दानाब्ला जोङो ब्रैथि बाथ्रायाव थांदोनि। बेनो जाहैबाय हाउ टु बी ए गुड भटार। जोङो माबायदि सासे मोजां भटार जानो हागौ। आथिखालनि मुगायाव गोबां मानसिफोरानो गावखौ भट होनायनिफ्राय हमथायो। डेट मिन्स आं भट होआ होननानै गोबाङा बुङो। आंनि बे मोनसे भट होनायजों मा जानो होननानै बुङो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, गोसोआव लागोन, जारिमिना जोंनो खोन्थायो, जारिमिना जोंनो फोरमान होयो, मोनसे भटनि थाखायनो सरकार दाजायो आरो मोनसे भटनि थाखायनो सरकारा गोग्लैयो। दा जोङो सासे मोजां भटार जानो थाखाय बेखौ जोङो मावनो नांगोन। नम्बर 1, एवारनेस गोनां जानो नांगोन, सांग्रांथि गोनां जानो नांगोन। जोङो भट होनायनि सिगांनो जोङो बिजाथिनि बिसय मोनथिग्रोना लानांगोन। खालि जोङो धोरोम एबा जातिखौ नायनानैल' भट होब्ला जानाय नङा। बिजाथिनि आखल आखुफ्रा माबायदि, बिनि मावनाय दांनायफ्रा माबायदि, आरो बिथाङा जुदि आगुबो जुदि जाखादोंमोनब्ला, दैदेनगिरि जाखादोंमोनब्ला, बिनि दैदेननायाव माबायदि खामानिफ्रा जादोंमोन, बिथांनि ट्रेक रेकर्डफोरखौ नायनो नांगोन आरो बे बिसयाव एवारनेस गोनां साफ्रोमबो भटारफोरा जानो नांगोन। नैथि, अनेस्टि गोनां जानो नांगोन साफ्रोमबो भटारफोरा। बे जाहैबाय गोथारथि गोनां जोङो भटारफोरा जानो नांगोन। फैसा, जौ आरो गावनि लुबैनायजों गावनि भटखौ फाननो नाङा। थामथि बाथ्रा, नेशनेल इन्टारेस्ट। जाय लिडार, जाय दैदेनगिरिफ्रा हादोरनि थाखाय खामानि मावगोन, हादोरनि थाखाय गोबां इन्टारेस्ट होगोन, बेबायदि सुबुंनो जोङो गावनि भटखौ होनो नांगोन। सासे मोजां भटारा बेखौ नायगोन, बे दैदेनगिरिया जोंनि बर'नि थाखाय खामानि मावगोन ना मावा, रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन ना मावा, रायजो राजाखौ सहाय होगोन ना होआ, बे गासैखौबो बिथा खालामनानै नायनो नांगोन आरो बे जाहैबाय सासे मोजां भटारनि मावनांगौ खामानि। ब्रैथि, पार्टिसिपेशन। बे जाहैबाय मोनफ्रोमबो भट होनाय समाव मोजां भटारा भट होयो, भटखौ होआलाबानो थाया। बेफोरनोमोन माखासे बेसिक मोजां भटार जानो हानायनि एबा मोजां भटारनि मोनसे सिनायथि एबा बाथ्राफोर। अनजाग्रा नायगिरिफोर, फैदानाब्ला जोङो थांदोनि बाथि बाथ्रा। बेनो जाहैबाय पावार अफ भट इन डेम'क्रेसि। बेनो जादों फोरजाखान्थिनि भट होनायनि गोहो। फोरजाखान्थि एबा सुबुंखान्थि माने डेम'क्रेसि माने रायजो राजानि सरकार, रायजो राजाफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनो थाखाय जुदि रायजो राजा सुबुंफोरा भट होआब्ला, अब्लाना फोरजाखान्थिनि बाथ्राया केबल लेखा एबा बिजाबावल' थागोन। भटआनो मोनसे बेबायदि हाथियार जेराव थै बोहैहोआलाबानो सोलायनायखौ लाबोनो हायो। भटआनो मोनसे बेबायदि बोलो जेराव सासे सरासनस्रा सुबुंखौ सासे राजा बानायो। फैदो दानाब्ला जोङो द'थि बाथ्रायाव थांदोनि। बेनो जाहैबाय मरेल एन्ड बिब्लिकेल भिउ। इसोरनि गोथार बोसोन बाइबेला बुङो, रमारि 13:6, हादर बेंग्राफोरखौ साफ्रोमबो मानिनांगौ, मानोना इसोरजों फसंजायाब्ला रावबो हादरखौ बेंनो एखतियार मोननो हाया, आरो दंनाय हादर बेंग्राफोरखौ इसोरानो फसंदों। बिनि ओंथिया जादों, जेब्ला जोङो भट होयो अब्लाना इसोरा जोंनो होनाय बिबानखौ जोङो मावफुङो। आरो बे मा? बे जाहैबाय दैदेनगिरि सायख'नाय। जोंनि भट होनायनि गेजेरजों जोङो इसोरनि इच्छाखौ जाफुंहोयो। अनजाग्रा नायगिरिफोर, भट होनाया केबल राजखान्थियारि बिबानल' नङा, बे मोनसे मावनांगौ मरेल आरो बे जाहैबाय आत्मिक जिउनि जाफुंहोनांगौनि मोनसे बिबान। फैदानाब्ला जोङो थांदोनि स्निथि बाथ्रायाव। बेनो जाहैबाय गुड सिटिजेन, गुड भटार। जों जुदि सासे मोजां नागरिक जानो हास्थायोब्ला एबा सानोब्ला, अब्ला जोङो सासे मोजां भटार जाथारनो नांगोन। दिनै जोंनि ओनसोलनि लामाफोरा जाबायदि जानांगौ बेबायदि जायाखै। लामाफोरा हाखरफोरजोंनो बुंफबनानै दं। दिनै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव, जोंनि गामि ओनसोलफोराव मोब्लिब गोहोनि समस्या दङ, कारेन्टनि प्रब्लेम्सफोर दङ, जेराव दिनै जोंनि रायजो राजाफोरनि न'खरफोराव
कारेन्टआ सहैजोबनो नांगौमोन, मोब्लिब गोहोआ सहैजोबनो नांगौमोन, दासिमबो सहैजोबाखै। बे दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि मोनसे गिदिर समस्या। दिनै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव सोलोंथाइखौ लानानै जाबायदि सुबिदाफोरखौ मोननो नांगौमोन बेबायदि सुबिदाफोरखौ दासिमबो मोनजोबनो हायाखै। सोलोंथाइखौ लानानै गोबां जेंनाफोर दं। जि फरायसालिफोराव साब्रै साबा फोरोंगिरि थानो नांगौ बैबायदियाव सासेल' फोरोंगिरिया दैदेनगासिनो दङ। दिनै जोंनियाव बेफोरबायदि गोबां जेंनाफोर दङ, बुंख'हायै जेंनाफोर दं। अनजाग्रा नायगिरिफोर, बे गासै समस्या, बे गासै जेंनानि समाधाना जोंनि आसियावनो दं। जोंनि आसियाव फिसा गाब फुनजानाय एबा गाब नांनाया, EVM एबा जि भटार मेसिन दङ बेयाव खनसे थुनानै होनाया बैफोर गासै जेंनाफोरखौ सोलायनानै होनो हागौ एबा बैफोर गासै जेंनाफोरखौ गैया खालामनानै होनो हागौ। आरो जोंनि गासै समस्याखौ फोजोबनायनि समाधाना बेनो। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ भट होनाया मोनसे मोन्थाय, नाथायब्ला बेनिख्रुइबो देरसिन बेखौ मावनांगौआ जोंनि बेयो मोनसे बिबान। जुदि जोङो भट होनाय नङा अब्लाना जोङो कमप्लेन खालामनोबो मोन्थायखौ मोननाय नङा एबा जों कमप्लेनबो खालामनो हानाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, गोसोआव लाखिगोन, सेथि बाथ्रा भटनि गेजेरजोंसो जोंनि सोलायनाया फैगोन। नैथि, भटजोंसो लकतन्त्रआ थांनानै दङ। थामथि बाथ्रा, भटजोंसो नोंनि माथोखौ खोनासंनाय जायो। फै अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, फैबाय थानाय BTC जि सरकार दागोन, BTR दागोन, बे BTC एबा BTR सरकार दानायाव जों जेन भट बयबो होनि आरो लोगोसेयैनो जोङो साफा साफा मोजां भटार जानि। आरो माबायदि भट होनांगौ, सोरनो भट होनो नांगौ अलरेडि आवगायावनो बुंबोखाबाय। दा नोंथांनो इसोरा जिहेतु मोजां गाज्रि साननो हानाय गियानखौ होदों, बै इसोरा होनाय गियानखौ नोंथाङा बाहायदो आरो बाहायनानै सोरबायदि बबे व्यक्तिनो बबे पार्टिनो होयोब्ला जोंनि रायजो राजानि मोजां जागोन, जोंनि हारिनि मोजां जागोन, बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जागोन, जोंनि मोनफ्रोमबो धोरोमनि थाखाय मोजां जागोन, बेबायदि व्यक्तिनो भट होनानै देरहाहोदो। मानोना जोंनि गेजेराव गोबां समस्याफोर दङ, बै समस्याफोरखौ फोजोबनायनि मोनसेल' राहा, बे जाहैबाय भट। नोंथांनि बेसेन गोसा भटआनो गासै समस्या जेंनाफोरखौ फोजोबनानै होनो हागौ। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों। व्हाट इज भट, भटआ मा आरो बेनि बिसयाव सावरायनाय बाथ्राफोरा नोंथांमोननि गोसोआव फैफिनदों। जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो हायोब्ला भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो। थेंक इउ।